चर्च का फादर से मैं पूछना चाहता हूँ कि जीसस क्राइस्ट का ग्रंथ का नाम बताओ। मनुस्मृति है, उपनिषद है। हम कोई भी क्रिश्चियनों का बाइबल को फॉलो नहीं करेंगे। Am I clear? जय श्री राम। जय श्री राम। जीसस क्राइस्ट इज नॉट आवर्स। मदर मैरी, जीसस क्राइस्ट को पैदा करने वाला मदर मैरी कैसे प्रेग्नेंट हुई थी बताओ। बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो जय मसि बुंदों आरो लोगोसे बयखौबो बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना अलरेडि इसे ट्रेलाराव इसे गुसुं 5 सेकेन्ड 10 सेकेन्ड भिडिअ नोंथांमोना नुनो मोनबाय आरो दायो बेनिनो डिटेल्सखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय नायगोन अनजाग्रा नायगिरिफोर, जेराव सासे पास्टर जाया गिर्जा दैदेनबाय थादोंमोन, बेयावनो नोंथांमोना बेयाव नुखादों जे सासे गोजा खाफालाव गोजा फुथा लानाय दारि गोनां जाया गोबां गोरायै बाथ्रा बुंनाय, बिथाङा जाहैबाय गुबुन धोरोमनि जानांगौ, हिन्दु धोरोमनि। दा मानो जानांगौ होननानै बुंदों? 100% हिन्दु धोरोमनि होननानै बुंनो हायो, मानोना बेयाव जय श्रीराम होननानै बुंदों आरो बे सोदोबखौ, बे रावखौ गुबुन सुबुंफोरा सोरबा मुस्लिमफोरा बुङा। दा बेयावहाय हिन्दु होननानै बुंनो हायो थोंजोङैनो। दा बिथाङा गिर्जायाव फैनानै ओरैबायदि दावराव खालामफैदों, ओरैबायदि मोनसे चेलेन्ज खालामफैदों आरो जिसु ख्रिस्टनि जोनोमनि बाथ्राफोरखौ बुंफैदों। गोबां बाथ्रा, गोरा बाथ्रा बुंफैदों, चेलेन्ज खालामफैदों, पास्टरखौ धमकी होफैदों। बेबायदि टाइपनि ओरैबायदि रागा, माने जिथु फेस दङ, बे फेसखौ नोंथांमोना नायब्लानो मोनथिगोन जे बियो मा धरननि मानसि आरो बिथाङा माबायदि खामानिखौ मावदों। अनजाग्रा नायगिरिफोर, थारैनो ख्रिस्टमास जेब्ला सफैयो, ख्रिस्टमासनि सिगाङाव बेफोरबायदि गोबां जाथायफोरा जोंनि गेजेराव सफैयो। नोंथांमोना गोसोआव दङ जानांगौ 2024नि ख्रिस्टमासनि सिगाङाव मेघालयआव सासे सेंग्राया, मेघालयनि मोनसे गिर्जायाव सासे सेंग्राया थांनानै हिन्दु फोथायनायनि जि भक्ति गित दङमोन, मेथाइ दङमोन, बेखौ गिर्जायाव थांना पुलपिटाव खनहैदोंमोन आरो गोबां दावराव जादोंमोन। आरो थिग बेबायदिनो देग्लायबो बे सेंग्राया गिर्जायाव थांनानै पास्टरखौ धमकी हैदों, जिसु ख्रिस्टनि जोनोमनि बाथ्रा बुंदों। बेफोर गासै डिटेल्सै नोंथांमोना नायलांदो, आं नोंथांमोननो खिन्थिग्रोनोसै, नोंथांमोना नायग्रोदो, बेनि उनाव आङो फंनैसो बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंहैगोन आरो लोगोसे जोबनाय फारसे आरोबाव नोंथांमोननो मोनसे रादाब दिन्थिबावगोन, गोबां सोमोनांथाव रादाब, बेखौबो नोंथांमोना नायगोन। मैं ये पूछना चाहता हूँ मिस्टर फादर से, चर्च का फादर से मैं पूछना चाहता हूँ कि जीसस क्राइस्ट का ग्रंथ का नाम बताओ। इसमें कोई ग्रंथ करके नहीं है भैया। हाँ, क्या है? द गॉस्पेल ऑफ जॉन्स, वो सब क्या चीज है? बाइबल क्या चीज है? धार्मिक ग्रंथ है। ये कहाँ से मैन्युफैक्चर हुआ है? जस्ट टेल मी, कहाँ से मैन्युफैक्चर हुआ है? Of course, it was not printed in India. भारतवर्ष में ये पैदा हुआ ही नहीं था। विदेशी क्रिश्चियन लोगों का, विदेशी भाषाओं का बाइबल हमारे इंडिया में चलेगा नहीं। हमारा क्या है? चारों वेद है, मनुस्मृति है, उपनिषद है। हम कोई भी क्रिश्चियनों का बाइबल को फॉलो नहीं करेंगे। Am I clear? बोलो। ओम बोरो बवस्वन भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओके, जय श्री राम। जय श्री राम। जीसस क्राइस्ट इज नॉट आवर्स। जीसस क्राइस्ट इज नॉट आवर्स। हमारा कौन है? राम भगवान। Am I right? ओके, सबके सामने पूछ रहा हूं इसको। मदर मैरी, जीसस क्राइस्ट को पैदा करने वाला मदर मैरी कैसे प्रेग्नेंट हुई थी बताओ। आई एम वेटिंग। घड़ी नहीं है फिर भी बोल रहा हूँ भैया। जीसस क्राइस्ट कैसे पैदा हुआ था बताओ। पवित्र आत्मा के द्वारा। अरे तू बिना सेक्स के बच्चा पैदा कर सकता है? वही तो परमेश्वर का पुत्र तभी है ना, क्योंकि पवित्र आत्मा का इंसान के अंदर पाप है। नहीं घुसेगा तो बच्चा कैसे पैदा होगा? पाप से अगर पाप से जन्म हुआ व्यक्ति कभी भी पाप से छुटकारा नहीं दे सकता, है ना। तो इसलिए परमेश्वर की आत्मा, ये जो बायोलॉजिकल जो होता है उसके द्वारा पैदा नहीं हुआ है। ठीक है ना? Really? Can you explain this to the gynecologist? You baby? Are you educated? Are you educated, baby? Yes, I'm educated. Okay, you know the process of बच्चा पैदा करने का प्रोसीजर बताओ मुझे। बच्चा पैदा करने का प्रोसीजर बताओ मुझे। मेरी सुन तो सही। मैं जैसे पैदा हुई हूँ। आप कैसे पैदा हुई बताओ। आपको कैसा? अरे मम्मी पापा के मिलने से पैदा हुए ना साहब, बताओ खुल के। अरे सांड और गाय मिलेगा तभी तो बच्चा पैदा होता है ना। खुल के बोल रहा है फिर। अरे क्या करेगा वो फिर? तो आप बीच में क्यों बोल रहे हो? बैठ जाओ वहीं बैठ। ये जवाब देगा, ये यहाँ पे खड़ा होकर सबको कॉन्फ्रेंस करना। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना थारैनो गोसो होनानै नायदों आरो नुनायजों लोगोसे नोंथांमोना हयथ'
गोसोआव गोबां सोंलुफोरा फैदों, गोसोआव गोबां रागा जोंनायफोराबो फैदों जानांगौ, नङा होमब्ला? बेखौ नुनानै जे बे सेंग्राया पास्टरखौ गावनि आखाइखौ पास्टरनि गोदोनायाव होनानै फाफ्लियाव होनानै गोबां सोंलु खालामदों जे ख्रिस्टमासआ मा, बाइबेला बहानिफ्राय फैखो आरो जिसु ख्रिस्ट'आ माबायदि जोनोम जाखो, बेफोर गासै बाथ्राफोरखौ सोंदों। आरो पास्टरा बै समाव सिरि थानो गोनां जादों एबा सिरि थादों, मोजाङै बुंनो हायाखै, मोजाङै बेखेवनानै होनो हायाखै। आरो बै समावनो सासे आइजोआ जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि बिसय माखासे बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदोंमोन, नाथाय बेखौबो धुमखि होनानै बे सेंग्राया बन्द खालामदों एबा बै आइजोनि खुगाखौ बन्द खालामदों। मानोना बे आइजोआ थिग बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङमोन, नाथाय बुंनायनि सिगाङावनो आइजोखौ धुमखि होनानै सिरि थाहोबाय। सनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे बाथ्राखौ नुनो मोनदों। दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि गोबां जाथायफोर जायो। जेब्ला जोंनियाव बेफोरबायदि सोंग्राफोर फैयो, पास्टरनि रोंगौथिफोरा गोमानानै थायो नामा? बेयाव बेबायदिनो अबस्था जादों जे पास्टरा सिरि थाबाय, पास्टरा रोंगौब्लाबो, गोबां इसोरनि बाथ्राफोरखौ बुंनो रोंगौब्लाबो बेबायदि मोगा मोगियाव हयथ' बिथाङा गोबां गिबाय। बिनि जेब्ला फेसखौ नायो, मोखांखौ नायो, एसे गिनायखौ नुनो मोन्दों। नाथाय जायहा सोंलु खालामदों जे जिसु ख्रिस्ट'आ जि जोनोम जाबाय, बे जोनोम जानाया सासे हौवा आरो सासे आइजोनि गेजेराव सोमोन्दो लायालाबानो माबोरै जोनोम जानो मोनखो, लजिकेलि बिथाङा प्रुफ नागिरफैदों। बे माब्लाबाबो जानो हाया, बेफोर बाथ्राफोरखौ बिथाङा सोंफैदों। नाथाय बिथाङा गावनो गावनि धोरोमनि बाथ्राखौ मोनथिया नामा? जायनि जाहोनाव बिथाङा बेबायदि सोंलुखौ सोंफैदों। गावनि धोरोमावबो जे बेबायदि माखासे बेक्तिफोर दङ जायखौ बिथांमोना इसोर होननानै बुङो, बिथांमोननि गेजेरावनो बेबायदि जोनोम जानाय, आलादा रोखोमै जोनोम जानाय, जेराव बिमा बिफानि सोमोन्दो गैयालाबानो जोनोम जानाय दङ, जायखौ बिथांमोना शिब होननानै बुङो एबा शिबा होननानै बुङो। बिथांनि जिथु जोनोम जानाय, बे जोनोमाबो बेबायदिनो नोंथांमोननो बेखौ एसे आङो फरायनानै होनो नामायदों, जायखौ आं गुगोलनिफ्राय कालेक्सन खालामबाय। बेखौ थोंजोङैनो हिन्दी रावाव फरायनानै होनोसै, नोंथांमोना बयबो बुजि मोनगोन। आं बेखौ ट्रेन्सलेसन खालामबाय थालिया। ज्योतिर्लिंग कथा एबा द ज्योतिर्लिंगा लेजेन्डनि बायदिब्ला एक बार ब्रह्मा और विष्णु के बीच एक बात पर बहस छिड़ गई कि कौन श्रेष्ठ है। तभी एक विशाल अंतहीन अग्नि स्तंभ ज्योति प्रकट हुआ और उन्हें उसका आदि और अंत खोजने की चुनौती मिली। ब्रह्मा पक्षी बनकर ऊपर गई और विष्णु वराह सुअर बनकर नीचे गई, पर दोनों असफल रहे। जब वे लौटे तो उन्होंने स्तंभ के बीच में भगवान शिव को पाया, जिसने उन्हें अपनी श्रेष्ठता का एहसास कराया। बे फरायना होनाय बाथ्राखौ जानांगौ नोंथांमोना रोखायै बुजि मोनबाय। बे जाहैबाय ब्रह्म आरो विष्णुनि गेजेराव सानसेखालि मोनसे दावहा जादोंमोन, मोनसे नांज्लायनाय जादोंमोन। बे नांज्लायनाया जादोंमोन जे सानैनि गेजेराव सोर साबसिन, बयनिख्रुइ देरसिन होननानै बिसोरनि गेजेराव मोनसे दावहा जादोंमोन। आरो बे दावहायाव गोजौनिफ्राय मोनसे अर फैदोंमोन आरो बै अरा बिसोरनो मोनसे खामानि होदोंमोन जे नोंसोर जोबनायखौ नागिर होननानै। आरो बै समावनो ब्रह्मआ दाउ जानानै गोजौ फारसे बिरखोलांबाय आरो विष्णुआ अमा जानानै सागरनि गाहाय फारसे थांबाय जोबनायखौ नागिरनो थाखाय। नाथाय बिसोरो जोबनायखौ मोननो हायाखसै। बेनि उनाव जेब्ला बिसोरो फैफिनबाय, बिसोर जिथु खामानि होदोंमोन, खामानि मोन्दोंमोन, फेलें जाबाय। बिनि उनाव फैफिनबाय, फैफिननानै नुफैबायदि जि अर फैदोंमोन, बै अरानो शिव जानानै दङमोन। बिनि उनाव विष्णु पुराणनि बायदिब्ला एबा विष्णु पुराण की कथानि बायदिब्ला, जब सृष्टि की शुरुआत में ब्रह्मा को एक पुत्र की आवश्यकता हुई तो उन्होंने तपस्या की। उनकी गोद में एक रोता हुआ बालक प्रकट हुआ, जिसे ब्रह्मा ने शिव नाम दिया, क्योंकि वो उनका कल्याणकारी रूप था और उसे नाम की जरूरत थी। विष्णु पुराणनि बायदिब्ला सोरजिनि जागायजेननायाव ब्रह्मनो सासे गथ' गोनांथि जादोंमोन एबा फिसाज्ला गोनांथि जादोंमोन। आरो बै समाव बियो तपस्या खालामदोंमोन आरो तपस्या खालामनानै बियो शिबखौ मोननो हादोंमोन, जायनि मुंखौ शिब दोनदोंमोन। दा जों बेफोरबायदि लेखाफोरनिफ्राय जेब्ला नायो, जोङो मोननो हायोदि शिबनि जोनोमा माबायदि जादों। बिमा बिफा लोगो नांनानै जोनोम जायाखै। बे बाथ्राखौ, गावनि धोरोमनि बाथ्राखौनो बियो मोनथिया खोमा, जायनि जाहोनाव ख्रिस्टियाननि गिर्जायाव थांनानै पास्टरखौ सोंहैदों, सोरखौबा सोंहैला बायबाय थादों। दा जेखि जादिया अनजाग्रा नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों जायहा बे खामानिखौ मावबाय, बेबायदि बाथ्राफोरखौ बुंहैबाय, आं बेफोरखौ बुंहरनो नागिराखै एबा बैखौ आं बुंहैनो हानायनि आंनियाव केपासिटिबो गैया, आं बेजों फेर फाथिनायनि केपासिटिबो गैया, जेबो गैया। आं बेफोरखौ बुंनो नागिराखै। नाथाय खोथाया जाहैबाय मा, बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना जाहैबाय जों जे सांग्रां जानो हायो। अनजाग्रा नायगिरिफोर, नंगौ जोंनि गेजेराव माब्ला बै दुथां सैताना सोरबायदि मानसिफोरखौ, जाय मानसिफोरा मेलेमाव
अनेक रोखोमनि सिन्ता खालामग्रा बैफोरबायदि सिन्ता खालामग्रा गाज्रि सानग्राफोरखौ सैताना बाहागो लानानै सैताना लोगो लानानै सैताना बैसोरखौ बाहायगोन आरो जोंनि मण्डलिफोराव बैफोरबायदि सुबुंफोरखौ लानानै फैगोन आरो बेबायदिनो गोबां रोखोमनि सोंलुफोरखौ खालामफैगोन। दा बैबायदि परिस्थितियाव जोंनि पास्टरफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा जोंनि ख्रिस्टियान सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ मोनथिग्रा फोथायारिफोरा माबायदि सांग्रां जानानै थानो नांगौ बे भिडिअखौ नुनायनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनदों जे जों सानफ्रोमबो साखाफारा जानानै थानो नांगौ। नंगौ बेफोरबायदि सोंलु खालामग्रा फैगोन। दिनै जि सोंलुखौ बिथाङा खालामफैबाय जे हौवा आरो हिन्जाव लोगो लायाब्ला जेबो जोनोम जानो हाया, लजिक नागिरफैदों, येस फिननाय नागिरफैदों, साइन्सनि बाथ्रा बुंफैदों, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। बे माब्लाबाबो जानो हाया। मानसि आरो हौवा एबा हिन्जावनि गेजेराव लोगो लायाब्ला सासे मानसिया जोनोम जाया साइन्सनि बायदियै बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादों। दा बेफोरबायदिनो जोंनि गेजेरावबो माब्लाबा फैगोन। दा बेयावहाय अनजाग्रा नायगिरिफोर अरायबो सांग्रां जानानै था, अब्लासो बेफोरबायदि सुबुंफोरनो बेफोरबायदि मानसिफोरनो जों फिननायखौ होनो हागोन। नंगौ अनजाग्राफोर, बिथाङा गिर्जायाव थांनानै दादागिरि मावहैबाय, दादागिरि खालामहैदों। पुलिसफोरा हमदों हमाखै आं बेफोरखौ बुंनो हाया आरो बे जाथाया बबेयाव जादोंमोन बेखौबो आङो डिटेल्स मोनाखै, नाथाय केबल बेखौल' मोनदों दायो इउटिउब भिडिअ चेनेलफोराव ख्रिस्टियान रादाब चेनेलफोराव जि ख्रिस्टियान नेसनेल लेभेलनि ख्रिस्टियान चेनेलफोर दङ बेयाव गोबां दायो भाइराल जानानै दङ। दानाब्ला आरोबाव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों मोनसे रादाब जेराव सासे बेपारि मानसिया सान्ता क्लसनि ड्रेसफोरखौ फानबाय थादोंमोन। ड्रेस फाननायखौबो बन्द खालामदों जे ख्रिस्टियाननि बेयाव बेसाद फाननो मोना, बेफोरबायदि ख्रिस्टमासनि बेसाद फाननो मोना होननानै बाथ्रा बुंनाय नोंथांमोना नुनो मोनगोन। बे रादाबखौबो नोंथांमोना नायलांदो आरो बे रादाबनि गेजेरजोंबो नोंथांमोना माबा मोनसे नङा माबा मोनसेखौ सोलोंनो हागोन। आरो जोबनायाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, लाइक होलांनो दाबाव आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव। आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै आरो बै सेंग्राखौ नुनानै मा सोलोंखो, बिथांखौ नोंथांमोना मा बुंनो होननानै सानो नोंथांमोना कमेन्टआव मोन्थिहोदो। दे अब्ला थेंक इउ, नोंथांमोना बे रादाबखौ नायगोन। किधर से आए? राजस्थान। इधर दिखा। अरे इधर ये हिंदू राष्ट्र है, इधर क्रिश्चियन का चलेगा नहीं। उठा ले। ये देखो गाड़ियों में आ रहे हैं भाई, कितनी मेहनत करते हैं। कलेक्टर पाखु नले लोकल आईसी दियो एमाने एटी बसी पारिबे। मो तुमे आमे बड़दांडारे जगन्नाथ देशरे आसीकी। अब आधार कार्ड मांगने वाला ये खुद देखिए, आप इसकी शक्ल सूरत और इसका तरीका देखिए, कहीं से ये पढ़ा लिखा थोड़ा भी लग रहा है कि शायद हो सकता है डॉक्टर हो, इंजीनियर हो। नहीं ना, ये क्या है, ये बेरोजगार है। और बेरोजगार आदमी क्या करता है, यही तमाशे करता है। आ गया ना, अब 25 तारीख तक इनकी चांदी है। 25 तारीख तक कहीं भी घुसकर तमाशे करिए खुलकर हिंदू राष्ट्र के नाम पर। कितनी मेहनत करते हैं ये लोग, मेहनत तो यहां पर भी हो रही है।